Praise the Lord, good morning. फुंबिलिनि बयखौबो गोजोननाय फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आरोबाव खनसे जासिबावो। दिनै गोदान दिन इसोरा जोंनो होबाय। इसोरा ओरैबायदि मोजां जोंनि जिबनाव बे गोदान दिनखौ गोदो गोदो उन्दुनाय समावबो जोंखौ प्रटेक्ट खालामनानै रैखा खालामना लाबोनानै बे मोजां दिनखौ होदों। Thank you. आं बे बाइबेल फरायै सिगाङावनो आं मेथाइ खनखांबाय आरो इसोरखौ आर'ज खालायखांबाय। इसोरनि अननाय आसिरबाद जोंनि जिबनाव गिदिरखाय। ओंखायनो फै बे समाव फुंनि बाइबेल फरायनि, बयबो खोनासंगोन, टाइम वेस्ट खालायाला। 12 उपदेशगिरि 12नि 13 आरो 14 सिरिखौ अके खोनासंनाय। बेफोर गासैखौ नागारनानै उपदेश होनांगौ मोनसेल' बोसोना बेनो, इसोरखौ गिबि, बिनि बोसोनफोरखौ फालि, मानोना बिनि थाखैल' मानसिया हायाव सोरजि जाबाय। बयबो खोनासं। मानसिया मोजां एबा गाज्रि जेखौ मावा मानो स्रोदै मावब्लाबो इसोरा जोंनि गासै मावनायखौ बिसार खालामगोन। आमेन। बे बोसोना बोरोथों। सानसे इसोरा जोंखौ बिसार खालायगोन। जों मा मावदों रुम सिङाव, जों मा मावदों खोमसियाव, बिसार दं। बेनिखायनो नों जेखौ मावा सानसे इसोरा बिसार खालायगोन होननानै बे जोबनायाव बुंदों उपदेशगिरियाव। आरो बेयाव बुंबावदों 13आव, बे इसोरखौ गिनांगौ होनना बुंदों। जोंनि थांना थानाय समाव जों इसोरखौ गिनांगौ। आं आंनि लोगोफोर जायब्लागा दिनै इसोरनिफ्राय उनफिनना दं, नोंहा टाइम दं दिनै, गाबोन समा मा जागोन मिथिया। इसोरा दिनै होननाय समखौ जोंनो होबाय, बे समखौ जों मोनदों। दिनै सोलायोबा नोंनि गासैबो गोरोन्थि मावनायफ्रा खेमा दं, नाथाय नों सोलायाबा बे नोंनि खोथासै। ओंखायनो फै आंनि आंगोफोर, बिसार दं जिला, जोबनाय दं जिला। गाज्रि मोजांखौ सानसे इसोरा मा होनो जोंनि गासैबो लिरना दोननायखौ पहराव लाबोगोन जेला, मानोथो एसे मुरख' जानो जोंलाय जिउआवलाय? खायसे लिरगिरिफ्रा बुङो, बोसोन बिजाबाव बुङो, लिरगिरिना बोसोन बिजाबाव बुङो, मुरख' मानसिया जाजानाबो सोलोंनाय गैया, गियानि मानसिया सोरनिखौबा नुनानैनो सोलोङो, जाहाथे बिनि जिबनाव फैयाथों होननानै। आरो खायसे मानसि दं गेजेर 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 थालुआव थानाय मानसिफोर, जाजाबा सोलोङो। मालायनिखौ नुना सोलोंनायाबो बेस्ट आरो जाजानानै सोलोंनानै उनफिननायाबो मोजां, नाथाय बेबायदिया गाज्रिथार, जाय मोनसे जिबनाव जानाबो सोलोंनो रोङा। मानो सैमाया गावनि गोबादियाव थांफिननाय रखम। फै आंनि आंगोफोर, बोसोना जोंखौ जोबोर अन्नायनि सिन सुरबै जोंखौ बुंदों जे नोंसोर इसोरखौ गिनांगौ होनना बुंदों। बेफोर गासैखौ नागारनानै उपदेश होनांगौ मोनसेल' बोसोना बेनो, इसोरखौ गि।